लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोनाथ' इन्ट्र भिडिअ नायनानै नुखाबाय आरो ससियेल मिडियानि गेजेरै नुबायबो दंखायो आरोना दाथ' नोंथांमोनाथ' सिगां भिडिअ गोबां नुबाय दंखायोमोन रेशमा ब्रह्मखौ खारनायनि गोबाङानो भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरोना दा नोंथांमोनाथ' नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे पस्ट आपल'ड होनाय दाथ' रेशमा ब्रह्मखौ हमनानै मोनबाय आरोना नोंथांमोना नुखाबाय दंखायो पस्ट मोनसे नैबे स्क्रिनाव होनाया नैबेखौ फरायनानै नोंथांमोनाथ' नायखाजोब्बायानो जानो हागौ आरोना गोबाङानो ओमफ्राय दा न'आव फैफिनबाय बिराद मोजांनि बाथ्रा आरोना नोंथां बिमाखौ गोसोखांनानै गाबबाय थानाय नोंथांमोना बे भिडिअखौबो नुखाबाय आरो ब्रह्मआथ' न'आव फैफिनबाय आरोना दा नोंथांमोनाथ' नुखाबाय आरो दाथ' नोंथांमोनाबोथ' नुबाय दं मैदेर वाइटि इउटुबार आरो बे निजोरा ना मा बिसोर सानैजों एखेबारे दा कन्ट्रभारसि सोलिबाय दङ आरोना नोंथांमोना नै बिनि भिडिअखौबो एसे नायनानै ला नोंथांमोना फुल नायनानै ला आरोना बिनि भिडिअखौबो नोंथांमोना होमबासो मिथिगोन माने गावजों गावनो जावलायबाय थायो आरोना जोंनि बर'फोरा मा बुंनो गावजों गावनो एना एनि आरोना मैदेर साला सैमानि फिसा साला मोसौनि फिसादों साला मोसौ गाय मोसौ दामब्रि बोरमा फान्थि नों साला सैमानि फिसा साला मेलेम गैयै साला आंनि भिडिअ लाबो नों साला डलार बारायनो सानदों नामा नों हा नोंनि खानाया दोंबैसे दं नोंनि खानायखौ बुफ्रुजोबगोन आं साला हाथिखाय गिगोन सानदों नामा नों हा फेसबुक नायबाथाय नोंनि भिडिअ साला गुन्दी सेलटेपा साला मा डेन्जारेस्टिं मानसिलै नोङो मैदेर सयथिबो माइरिबो नोंखौ खाथियाव मोननायमोनबा सिथोब नोंनि हाथायखौ साल' खालामगौमोन आं गन्था आयु भिडिअ बार बुंगासिनो थायो नोंखौ आं भिडिअ दालाबो होननानै साला मा मोनबाय थादों नै नों आंजों नांनानै नों मा मोनबाय थादों नोङो सैमानि फिसा साला हा आयु मा बासालै बे आयु माबा बेफार खालामनाय मा खालामनाय मा बासा बुंबाय थादोंलै नोंहा नों साला नों गावनि जिनोरखौ नुवा गारा नों गुन्दी रेन्दी नङाबा बै फट'गा सोरमोन बे बांगाल हौवाजों फुदुमलायनाया लिपकिस जालायलायनाया सोर हौवामोन बेखौ आंनो दानो फुरखो नों गुन्दी हा बांगाल हौवाजों उमुक थुमुक बैयाव दिल्ली बेंगलर दोनखारलांनाया सोरमोन बे गुन्दी हा फट'गानो फुदुंजोबो माथो नोंना हा रायजो राजानि मेगनाव नोङो बाला सारना होनो सानदों नामा नों रायजो राजानि मेगनखौ नों खाथेना होनो सानदों नामा नों हा दाउली डलार बारायनो बे आंजों नांदों फेसबुकआव इउटुबाव आयु मा डेन्जारेस्टिं मानसिलै बेलाय बाब्रे डेन्जारेस्टिं मानसि माथो बेलाय माथो थाफाख्लेबलेनि खुगाया गन्था दासो नोङो आंजों जावजानानै आंजों बुंजानानै खुगाखौ मोजां बुंदोनो नोमफाया नों एदावग्राना नोमबैखौ सोर एदावग्रा हा नोंसो एदावग्रोदों आंखौ नोंखौ एदावग्रोआखैमोन आङो मिथिबाय नों दानिया आंखौ एदावग्रोनानै आंखौ जावना लानानै नों खुगाया मोजां बाहाय खुगाया लेथ्रा सोर बुंग्रोआमोन हा नोंनि गियान मोजां हिनजावनि खुगाया बेफारि खालामनाय नोंहा नोमफाया नुदों आंखौ बेफारि खालामनाय हा नोमफाया नुदोंबा लाबोलाय नोमफाखौ हमनानै बे रुमसिम लाबोलाय गन्था हा नों शिलंआव बेफारि खालामोबा आं बेफारि खालामा गन्था नोंखौ बुंदों आं बेफारि खालामोबा खुबा लाबो होननानैहाय नों बेखौ मानो लाबोनो हायाखै नों दासिमबो हा आंनि देलायनाय आंनि सेहेराखौ नायनानै आं बेफार खालामनानै जायोना लाजिनो रोङै दंजायोखायसो गानो फान्थिया मिथिबाय मेगन सादों गाननोबा लांफै नै जाम्बि गाननोबा लांफै नै बेग मोननै फुल जानानै दं मोननै मोनथाम बै सुटकेसावबो दङ गाननोबा लांफै थार हरगोन आं नोंनो आंनि ड्रेसखौ मेगन सानानै आंखौ बिदि भिडिअ लाबोदों साला गुन्दी खाल' गया साला आयु मा डेन्जारेस्टिं मानसिलै बियो नों गवालाय सयथिबो नों गवा माइरिबो नों गखाया आंजोंहाय हेलो টেম্পি মোক তোমাৰ নাম্বাৰটো ঋতুৱে দিলে কোৱা ক'ত আছা মই ৰুমতে আছো ঋতু বাই ন ঋতু বা কোৱা ঋতু মোৰ পুৰণা চিনাকি হয় ক'ত আছা এতিয়া মই গুৱাহাটী ৰুমতে আছো মই বেলতলাত থাকো ৱাইলেছত লগ পাবলৈ আহিছিলে অলপ তুমি আছা ক'ত মইতো তোমালোকৰ ওচৰতে আছো বাৰু তোমাক কিবা কামৰ বিষয়ে কৈছিলে ন কামৰ বিষয়ে কৈছিলে তুমি মানে কি ৰাতিৰে লগ কৰিব পাৰিম ৰাতি কেইটাত মানে এনেকে কামত ল'বা নে কিনো সেইটো কোৱা কামত আৰু ছোৱালী আছে তোমাক এতিয়া কাক লাগে বা তুমি ফটো দিলে গম পাম মই ঠিক আছে মই ঋতু বাই আকৌ মোৰে কথা ক'লে নেকি হ'ব তোমাৰ ফটো দিলেও কথা নাই তোমাকতো মই দেখা নাই ন আজিলৈকে নাম্বাৰটোহে পাইছো আছে ছোৱালী আছে বাৰু
হেৰি এনে তুমি কিমান মান কোৱাচোন মোক হেৰি কিমান তোমাৰ আমাৰ গেষ্ট হাউচত হলে কমতে কৰি দিব পাৰিম। এনে তোমাৰ 6,000ত আহে আৰু এনে আমাৰ গেষ্ট হাউচ হলে কিবা এটা কমাই দিব পাৰিবা। গেষ্ট হাউচ অ ক'ত আছে এইটো? তুমি ৰুম লাগে নেকি? ৰুম লাগে। ঠিক আছে, তুমি এটা কাম কৰা, জয়ানগৰ যোৱা। অ জয়ানগৰত গৈ কিনি মই কথা পাতি দি আছো, তুমি ক'লে হ'ল ৰিম্পিয়ে পঠাইছে বুলি ক'লে হ'ল। আচ্ছা জয়ানগৰত গৈ পেলাই তোমাৰ নেপচি অফিচৰ ফ্ৰণ্টতে আছে। মই তোমাক এটা কাম কৰা, তুমি জয়ানগৰলৈকে গৈ কিনি মোক ফোন মাৰা। তুমি আগতে মোক ফটো কেইখনমান দিয়া, তোমাৰখনো দিবা। ঠিক আছে, মই হেৰি মোৰ যোনটো নাম্বাৰত হোৱাটছএপ আছে সেইটো নাম্বাৰৰ পৰা তোমাক মেছেজ কৰি আছো ৰবা। অকে ঠিক আছে কৰা। এইটোতে হোৱাটছএপ আছে ন তোমাৰ? এইটোতে আছে এইটোতে আছে। ঠিক আছে দিয়া। এনে কিমান মান হ'ব কোৱাচোন বাৰু, এনে কম বেছ কিবা নহয় নেকি? কাৰণ গোটেই ৰাতি থাকিব ন, আৰু কামটো 3বাৰ হ'ব। ৰাতি 8টাত গ'লে তোমাৰ ৰাতিপুৱা 6টাত আহিব। এনে তুমি কিমান মান কোৱাচোন মোক হেৰি কিমান? এনে তোমাৰ 6,000ত আহে আৰু এনে আমাৰ গেষ্ট হাউচ হলে কিবা এটা কমাই দিব পাৰিবা। অলপ কম বেছ কৰিবা। 5,500কে দিবা নহলে। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरो रेशमा ब्रह्मआबो दा न'आव मोनफैफिनबाय आरोना। बे बेंगलराव ना अबेबा हमजादों होन्दों, नोंथांमोनाथ' नुखाबाय। जुननि 9 तारिखआवमोन आरोना खारदोंमोन माने बे रसमा ब्रह्मआ। बेनिफ्राय दा जुननि आगष्टनि 1 तारिखआव हमनानै मोनदों ना मा होन्दों आरोना। नोंथांमोनाथ' नुखादों आरोना भिडिअआव नायनानै। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो। आरो सोर सोर बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो दाबाव। आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि ब्लग चेनेलनि लिंकखौ मोनाखैबा डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आरो नैबे स्क्रिनाव होनायानो आरोना। थांनानै थाबैनो 1K कमप्लिट खालामनानै होदो आरोना साबस्क्राइबारखौ।